हाय लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय नै लोगोफोर आङो दिनैहाय मा ओंख्रि संनो नागिरदों मिथिगौना नै दाउ आलु नै आलुजों दाउ संसै सनाफोर बिगुर लेबनानै लाखाबाय नोंथांमोननो आं आलुजों दाउ संनाय ओंख्रिखौनो एसे दिन्थिलांसैलाय दिनैनि ब्लगाव लोगोफोर नै आङो दा दाउ बेदरखौ एवनोसै आरो एसे दालि जल संबाय आङो दालि जलखौ थाव होखांबाय बेखौ गोदौगासिनो ओमफ्राय दा दाउ एवनोसै नै थावा दुंखांबाय सामब्रामखौ एवना हरखांबाय आङो लोगोफोरनि आं दा बेदरखौ होसननोसै लोगोफोरनि आंना दालिया मोनबाय आरो दालि जला लोगोफोर संगासिनो आंहा दाउ गोजायावनो जाबाय आलु होनानै एवनोसै sampram gugur mosla mosli ini kan ada enggak terus ini ada yang sila gitu bahan gitu tadi ikan ini udah gitu mendadak ini logonya saya udah baik alu dawa alu original ini seru banget logoफोर दसे खोबहाबबावनोसै लोगोफोर
आलुआ रुइबाय आङो मस्ला होफिनसै मोननो थाखाय मेरे बेसे हालदै खमायदों आरो खमायदों लोगोफोरनो सामब्राम गुफुर देनायखौ होनोसै जिरा पाउडार एसे होनोसै लोगोफोरनि आंहा दाउ संनाया मोनबाय लोगोफोरनि आंहा ओंखाम जानोसै दिनैनि ओंख्रिया नै आलु दाउ ओमफ्राय नै टमेट' नाथुर ओमफ्राय दालि जहल लोगोफोर जानोसै आंहा Umiar dia dapat nantinya.